아이 비굴 몰라 마골래 비 마골 마마근 저너 쿠가 고해 고아 खालामनाय बे हिनजावफोर बायदि औलै गला बिगुरा आयु ना माइफोरखौ मोनैनि थाखायसो जों सानैजों होजायनि थाखायसो गोसोखौ बोराबाय नामाब्रा नोंलाय नों फैखायासै नालाय ओंखायनो दोनासैब्रा जों नोंनि बाहागखौ रानना लाजोबबाय जों सानैया औ बरा आदै नोंबो फैयासै नालाय मालाय बिस्रा खस्थ' खालामथारनायनि सानैजों राननानै लाबायनो ओमफ्राय नोंबोथ' होनो रोंनो माथो नांला होननानै ओंखायनो मालाय राननानै लाबाय बिदि नङालै आयै खोनाबायना मिथिबायना बियो फाग्लाया गुवाहाटियाव थाहैनानै गुवाहाटिनि बे खान्दा गानग्रा एखेबारे गुफुर एखेबारे मेवाइफोरबायदि मदब सेन्दा देखायग्रा सिख्लाफोरखौसो गोसोखांदोंलै बियो मिथिबायना खान्द' गानग्राफोरखौ हा नङा होनबा मुला बिगुरफोर आं बिदि नङालाय मोनथिखागौलै जोङो सोर बेफोरबायदि नङा मिथिबायना नोंथ' मा नोंथ' जाखो सायावल' सादु सिङावथ' लादुसोलै बेफोरबायदि सुनि लेथ्रा खोथाफोरखौ आङो सन्देह होथारलै नोंसोर सानैयालाय मानो बेफोरबायदि लाबोलायखो मानो फिथा देनो नागिरलायखो मैया देखांखानायखौलाय माबाहाय हजों आनैया गुवाहाटियाव लांनोनो हनै माबाया नोंसोर आनैया बिहरदोंनो माबा राजकुमारा लांनो फैगासिनो बेनिखायनो हथात देब्रबनायखौ नुवाखै जोङो मा बिसोर ओमफ्राय हजों फिथा देनो हाया जाहैबाय माजों देनो बिसोरलाय ग्राइन्डारजोंसो ग्राइन्ड खालामनांगोन बिसोरो हनै दाखालि थांनाय आङो उवालखौनो नुबोआखै आङो नागिरखुमाबाय थादोंमोन आं खना खनलानो नुबाय हिनजाव जाथिफोरनि आखरबाथाय मालायनि न' मानो बेफोरबायदि खना खनला नागिरखुमानांगौ जाखो नोङो हो आयै लासिंसिंनो सिखावफोरबायदि आयौ मा फाग्ला होननाय जादों बियो गोदाव सोरावनो आंनि बिबनांनि न'आव बेफोरबायदि खना खनला नायनो मोनाबो जाहैबाय फावानो जाखायालै नोंना आयै बिबनांनि न'आनो खना खनला बिदि मा दं मा गैया बेखौ नागिरजोबनांगौ जाहैबाय बे फाग्लाफोरनि खोथाखौ खोनासंथारनांहाय आयै दे गोमोसै एसे हेफाजाब होदोहाय हारसिं हाख'लाय लाङा नै नो बाजैयाबो जागोन दे बाजै जेबो नङा दे गोमोस्रि मारै जाथारखोब्रा माथो कालिसराना नोंनि खिबुखौनो गारलालै माथो नोंनि खिथु ओरैबो थाङो ओरैबो खिथु ओरैबो थाङो ओरैबो खिथु हाबाखौनो जादोंलै नोंसोरो बोफ्राम जाबाय थायो माथो नोंलाय बुद्रु जाबाय थायो बोफ्राम जाखोन्दासो होननानै नाम दोनांसिगोनलै नोंखौ बे फाग्लाया मा होनहरबाय थादों गायहेना बोरैहाय बियो नैबे गायहेनखौजों गायहेनजोंनो हाथायखौनो सारै हाथायखौ 32था हाथायखौ देख्ख'जोबनानै होगोन आङो सानायखौ फिदिंबानो जायो होननानै सानायखौ फिदिंनाङा मिथिबाय माबा बारज'गासिनो बिसोर सानैया निमावफ्रा एसे खर'आव गाखोनायखाय माबा माबि जागासिनो थांनो ना थाङा नोंसोरो थांनो ना थाङा नङाबा गायहेनजों सानैखौबो होहरथारनां बे फाग्लाफोरखौलाय मा होनबावनो आरो आं दहायनिफ्रायनो माबा मोनसे खिन्थानो नागिरबाय गैयाब्रा खिन्थानोनो होआ ओइ माथो जालायब्रा मुला माथो जानोसै होनदों बिगुरफोर नोंसिना बैथिं नों सानैया आलु गायदोंनो सेस माबाजोब्बायनो मिथिबायना मानसिफ्रा पिकनिक जानो थांनानै बुरै सेस लांजोब्बायनो मा जोंनि आलुखौ बुरानो खावजोब्बाय एकदरम इसिबां खस्थ' गायदोंलै जोङो बायै हाग्रायाव हैलायनानै हालौलायनानै आरो बे आलुखौसो खावजोब्बाय बिसोरो माबोरै मानसिफोर जाजोबखोलै जानो नंला थ'दो खावजोबथारमारगोन बिसोरो जायनिया खाथियाव दङ बिसोरनि आलुफोरखौनो लानानै फैजोबनोथ' पिकनिक जानायनिफ्राय नङाथाय माथोब्रा मालाय गायनायखौलाय मानो खावनांगौ जाखो बायनानै लांफैनाया बिसोरा बायनानैलाय मानसिफ्रा मानसिथारलै मालाय इसिबां खस्थ' आलु गायो बेखौनो नै खावजोबलायबायसो सैमा गोसा मा होनबावनो आरो नोंबो थांफालाय मुला बे फाग्ला बानाया जौखौनो बांद्राय रोंबाय दा दैमा खाथियाव गोलैलाबायनानै थाबोगोन बिसोरो दे होमबालाय आंबो नायनि नै गोमोस्रि नों दा नायखौ गाज्रि दामोन दे बे फाग्लाया बिदिनोखा गोदाव सोरावा औ गोमोस्रि बे फाग्ला नालाय बिदिनोखा गाज्रि मोननाङा दे जेबो नङा दे बाजै दे फैदो थाबनोल' देफैदो थाब देनानै आंहाबो माबा हनै एन्थाब सावनाया सावजोबनो हायाखैहाय मैया बेखौ सावहैफिननांगौ दङ खावसे आद्रा दे थाबैनो देनानै थिनहरनोसै दे आंबो नोंखौ ओमफ्राय जोंहा मैया दाउला खासि बुथारदोंमोनहाय बिनिनो बैयाव माबा दङ ओंख्रि दङ बेखौबो एसे लानानै थांफा दे आं मैया हैनो सानदोंमोन मोनायाव एन्थाब हैनानै गैया टाइमखौनो मोनासै हैनो जागोन दे बाजै माथो दासिबो सिखाराखै बिदिजों बोरै जानांगौ जाखो दे
फिथाइ फुजा बेखौथ' मिथिला आङो ओमफ्राय जोंना अनला सारा होनहरनाय बायदिबाथ' बिसोरखौ फोजानानै माबा फिथा देहोनो माबा माबि फोरोंनो माबा नियम निथि माबा खावसे माबा माबि फोरोंनोसो थिनहरदोंमोन ओमफ्राय दालाय मारै जाबावनांगौ जाखो दे आयु दासिमबो सिखारा बिसोरो मारै जानांगौ दे बिसोरो आयु मासि गाज्रि उन्दुखोनो हायाखैहाय बिसोरो लुदुमि मेम आरे फुजाबो नायदो मा दासिमबो सिखारा बिसोरो आंबो बेखौनो सानदोंहाय मा खालामनानै फोजाबावनोथाय बिसोरखौ आयु मानसिफोरखौनो हाथारलाहाय आङो माबायदि उन्दुदोंथाय बिसोरो खमबो खर'जोंसो कम्पिटिसन नांखाना माखो बिसोरो माबा सिलामाजोंसो हां लागासिनो उन्दुनायफ्रानो नोंबो हाथाराहाय मा नंगौहाय बिसोरो बिदिनोखा मोनथिबाय आरो बिसोरखौ फोजानानैबो लाबबो गैया बिराद खाटारनाकहाय हस्टेलावबो बिदिनो बिसोरो मोनथिबायना मेममोन एखेबारे थाबखौनो सिखारा फोजाबाबो नांबाय बिसोरनालायबावगोनसो आखलफ्रानो जाखाथारा फोजाहरनाय आङो ओइ कुमुखरनो महाराजा महारानिफोर दासिमबो सिखारनो जायाखै हनै 12 रिंगा जालायलायबाय सोर मा बुंदोंबारा होनगासिनो बाल बाहेरायावलाय माइ दासो इसिबां उन्दुनो इन्टारेस्टिं जादों दासो सोर फोजाहरलायखो बाल एफा दिगदार नों अहाय माबा दाउला गेसेनायावनो माबा एखेबारे फुदुं बादां दालायबाय थायो सोर थायो बिसोर आं बिराद रागा जोंनो ओंखारबाय मालाय उन्दुनो ओंखारनायफ्राव माबायदि मोनखो कुम्भकर्ण महाराजा महारानिफोर मा सिखारनो मेथाइ दामनानै होनांगौ जाखो मालाय उन्दुनायफ्राव एसेबां दिगदारनो जादोंहाय सबिहु हुवाटेभार मालाय उन्दुनायफ्राव मानो एसेबां दिगदार मेथाइ दामनानै होनांगौ जाखो एसेबां गाज्रि मेथाइ दामो बेफोरबायदि मेथाइखौ खिथाबाय बायो सबिहु हुवाटेभारना सबिहु हुवाटेभार बैयालाय सोरबा अबेनिफ्रायबा लानसै गोनांफ्रा बाज्ल' बाज्ल' मोसादोंमोन ना बे मेथाइखौनो हो सबिहु हुवाटेभार नोंसोर सिखारबाय थिगानो जाबाय आरोना फोरोंनो फैदों आंखौ नोंसोरो हो फोरोंनो फैदों जाबाय आब' लुदुमि मोनथिबायना बिसोरजों बांद्राय रायलायनानै लाब गैया आयै जोंखौ दसे उन्दुनो होथारबावबानो जायोमोनलै आयै नै आं दाबो सिखारनो हाया मोनथारदोंलै हानाय हायै बेयो नोंसोरनि खोथा मिथिबायना नोंसिना प्रजेक्टआ जागायसिगोन 1 घन्टानि उनावनो नोंसोरो गासिबो रेडि जाजोबनानै फैथारनांगौ मिथिबायना माबा पिकनिक जानो फैनायाबो प्रजेक्ट जाबाय थायो हाय माहांगो जानो फैनायानो बेफोरबायदि जायो आं बाथारबायसो दे ओइ जोमै मा होननाय जादों बियो हो मा प्रजेक्ट नङाहाय बियो आंनि साबजेक्टखौ दा बखिखाथार नङाबा मार्कखौनो होनाय नङा आङो आरो लिरनाया हौदै मोजां लिरना लिराखै हो नोंसोरखौथ' मैया थाब दुगैयाखै नोंसोरो दाउखायानो नुजोबथारदों दुगैनायखौ हाबाब सबिहु हुवाटेभार दाउखाया नुदोंबाबो दुगैनायाथ' दुगैदोंना जोङो मेम दाउखाया दुगैनायखौ नुनो मोनामोन नामा ओहो नुनो मोनामोन नोंसोरो सुवा जाजोबथारबाय मिथिबायना सुवायालाय खै केजि जाखो जोङो हो ओइ गलापसि मा बुरजा दामबाय थायोहाय दानो गादामलायगोन आं नोंखौ मिथिबायना जाबायसैहाय लुदुमि खिन्थाखांबाय दे फैयै गावसिनि खोथासै थुदो दे आरो गासैखौबो होनानै गालांबाय दे आं मिथिबायना थाबैनो नोंसोरो रेडि जानानै दुगैनानै फै दुगैयालासिनो दाफैखा आरो गासिबो आयु बाला बे लुदुमिया मानिबा बस जाथारदोंहाय मा मालाय उन्दुनायाव इसिबां दुंदुं दांदां मेथाइ दामनानै होग्रा बियो बिराद रागा जोंनो ओंखारबाय आङो गलापसि नोंनाबो खर'आनो गरमद्रायथार मानो रागा जोंबाय थानांगौ जाखो थुदो थांनानै लुदुमिया जोंना फिथाइवानो देदों खोमा लारु एनथाब जाखायलाजोबसै मिथिबायना ओइ रायखस सिरिथा नोङो मिथिबायना नुबाय आंना खर'आनो दासिमबो थिग जाखायाखै एफा दुंदुं मेथाइ दामनानै होनानै मालाय उन्दुनायफ्राव जाहैथां नोङो रायखस हारसिंनो आयै गलापि जानानैसो मानसि रायखस जानानै थैगोन नोङो मिथिबायना आयु बाना बे लुदुमि बर' खिबाव बर'आबो मासि दादागिरि जाथारदोंहाय मालाय उन्दुनायफोरखौ इसिबां दिगदार दिनैसिम आंनि आइ आफायानो आंखौ बेफोरबायदि दिगदार खालामफेराखैमोन बेसो आंखौ फोजालायबावदों बेफोरबायदि साउन्ड दामनानै होनानै औहाय लोगोमोन आंखौबो दिनैसिम आइयानो बेफोरबायदि फोजाफेराखैमोन स' बेखौ उन्दुनाय माबा सिखारनाय लोगो लोगोनो उदैयावनो एन्जरसो खारबाय माथो दुगैनानै थाबनो जाहैगोनांसिगोनहाय स' बेखौ वाटेभार बे उदै एन्जर खारनायखौ होबथानो थाखाय गोख्रैनो लुदुमिनि फिथा एवनायखौ जाहैनांसिगोन थावनो लोगोफोर आयै आंहा
नोंहालाय माथो जानो सोरनो नोंसोरो आंखौ मिनि हाजासे मिनि नोंसोरो मिनिबाय था रावबो सापर्ट खालामग्राथ' गैखाथारा नालाय आंखौ बे न'आव आं हारसिंखौ मानो रावबो सापर्ट खालामा नोंसोरो हो बयबो बेंनानै आंखौ टर्चार खालामबाय थायो नोंसोरो आं थैबासो सान्ति जाथारसिगोन ना बे न'आव नायदो आब' गावहानो खिन्थायाबो माथो जादों होननानै सोंबाबो आरो माथो जालायखो जोंखौलाय माथो जानोसो नोंसोरो माथो जानोसो हाबाब बिमा लक्ष्मी सना नों खिन्थायाबालाय जोंलाय मारैथो मिथिबायनिब्रा मारैसो मिथिनो होनदों नोंसोरो फुंनिफ्रायनो खबरखौनो लाया नोंसोरो आंखौ जादोंना जायाखै साहा लोंदोंना लोङाखै जेबो फिथा जादोंना जायाखै जेबो खबरखौनो लाया नोंसोरो आयै आब' फिथा जानो नै जों दासो ग्राइन्डाराव माबानो लाबोदों नुबायना फिसा रावसिया थगायलायनानै थाब उन्दुनो होननानै थांनानै हनै सोरबा सिख्लाजोंसो हराव हरसे रायलायबाय थादों आरो दाबो सिखाराखै नै हाब आब' मानो बेफोरबायदि जालायखो नोंलाय मालाय सोरबा अफिसनि खामानि मावजाबग्रा आइजो लोगोफोर खोमा मानो इसिबां बेफोरबायदि डाउट खालामबाय थायो नोंलाय दाउसिखौलाय नै नोंसोरबो थादो दे नोंसोरबो बुजिखाथारा आंनि प्रब्लेमफोरखौनो बाजारावनो थांनानै फिथाखौनो बायनानै जाहैनांसिगोन आङो देनोबोथ' हाला जाहैखाबाय टाउनावनो थांनानै फिथाखौनो बायहैसै आङो न'आवबो थांगौ रावबो नायग्रायानो गैखाथारा नालाय बेनिखायनो टाउनावनो थांनानै बायनानै जाहैसै आङो गोरिब गुन्द्राफोरबायदि नुबायना नोंबोनि आखलखौ है जेबो नङाहाय ओमफ्राय रायजोफ्रा जोंखौ सोंहरनो हागौ आरो हा नै बेयाव जोंना मानो बेफोरबायदि फिथाखौ बेफोरबायदिजों मा खालामनो गोनां जादों होनब्ला जोंना गुवाहाटियाव नालाय न'आ गैयाहाय जोंनाव उवालानो गैला आरो बोराय जानानै बोरैबा माबा जालांबाय नालाय ओमफ्राय जोंहाबो एकदम देदावैनि हुदा गैथारैखाय माने बिराद खस्थ' मोनो नालाय जोङो नै बिदियावनो माबानानै जायो आरो ओमफ्रायो टेस्टआलाय एसे बोरैबा खामजोबनानै टेस्टआ खामो आरो थावा आरो बांद्राय उवालाव देनाय बायदि होनबाबो जानांगौ जायो आरो उफाय गैया नालाय दे रायजोफ्रा मोजाङै दमासि जालायबानो जाबाय दे जोंहाबो फिथा थाबनो जानांसिगौ एखे बायहेरायाव जानानै फैदोंमोन आंबो थावथ्रालै सयथिबो आयौ दामानो दाम खिन्थु थावनायाव गैया फिथानि महरल' दङ खाथि ओमफ्राय सना फिसालाय मालाय बिसिना प्रजेक्ट सोलिगासिनोहाय बेयावनो फिथा माबा माबि जाहोनो बिसिना मालाय मा खालामबाय थादोंहाय पिकनिक जादों साननै ना सानथाम लायो गावसिनि खाफालसै हायदां निजेनो सना नै फैनानै नैबे सियारावनो जिरायफैदो नोङो आदा गब्ला माला इसिबां गोख्रैनो आरो गस्ला सोलायनानै फैनायखो नोंलाय माथो 2 मिनिटानो जायाखैमोन नोङो न' सिङाव हाबनाया माला बेफोरबायदि गुबुन गस्ला सोलायस्लाबनो हाखो नोङो आयै आंनि सना जिउनि हायना महर गोसा मानो बेफोरबायदि आंनि गस्लायाव नायबाय थादों नोङो हो जिरायफैदो दे बांद्राय गसंबाय थानाङा नोंना आथिङा नङाबा सानानै बोरैबा जाजोबगोन आं बेफोरबायदि साजानो लुगैयालै सनायना गोख्रैनो फैनानै जिरायदो दे सियाराव आयु बेबि नों मासे उनसुलाहाय दे बेबि आं जिरायथारसै थेंक इउ स' माच बेबि आं बिराद ओंखाम उखैनाय मोनबाय मिनहाय माबा मोनसे जाग्रा बिहरदो ना आलासिया जिरायबायबा नै आङो साहाखौ हारसिंनो फुदुंफ्लांबायहाय माबा आंहाबो खर'आनो बोरैबा जाया जानानै दङ एसे गगा मोननानै मिन्थिबायना मा हारसिंनिल' मिन्थिबायना आं दिनैसिमबो रावनोबो साहा फुदुंनानै होफेराखै मिन्थिबाय ओंखायनो आङो हुदाबो गैया नालाय बावलायलाङो बेनिखायनो आं हारसिंल' फुदुंनानै लाबोनानै आंनि बाखौनो लाबोबाय आरो थांदो नोंबो नोंसिनि बाखौ फुदुंनानै लानानै फैदो दे मिन्थिबायना आरो जोंनाव रुवाथिबो गैया नालाय गावबागाव खामानिखौ गावबागाव मावनांगौआनो जायो मिन्थिबायना जानाय मोनदों नोङो जानाय मोनदों आयु फंबाय बे नोंनिसो गालखेन्दा ओमफ्राय आजिखालि रुवाथिफोरबो मोना नालाय गावबागाव खामानिखौ गावबागाव मावनो सोलोंखानांगौहाय मिन्थिबायना हाबा जानायनि सिगांनो बेनिखायनो नोङो प्रेक्टिकेलि फोरोंनानै दोनखाबाय नोंनि गालखेन्डखौबो मिन्थिबायना नङाब्ला आं गैयाबालाय सोरथो फुदुंनानै होनो दे आरो आंखौथ' आसा खालामखानांहाय मिन्थिबायना आं आंनि खामानिखौनो जेने थेने बाथेसो मावनानै लायो बिदिबालाय नोंस्रा रुवाथि लाबानो जाबाय दा साननायानो सानो आरो फाथो सिना बिनानाव मिन्थिबायना नाथाय रुवाथिफोरखौनो मोनथाराहाय आजिखालि मदार्न जुग नालाय बयबो माबाय एखेबारे डिमान्ड खालामद्रायो नालाय जोंनाबो खर'आनो गरम जाजोबो नालाय सानसे लाबोनानै होखारहरसिनो आङो मिन्थिबायना दा नोंबो आंनि न'आव फैनानै लास्टिं जागोन ना जायासो बेयो नोंनि खोथासो आरो मिन्थिबायना जुदि गावबागाव खामानिखौ गावबागाव मावनो हायोबा लास्टिं जाफैगोन आंनि न'आव नाथाय जुदि गावबागाव खामानिखौ गावबागाव मावनो रोङाबाथाय नोंबो लास्टिं जानाय नङा मिन्थिबायना आंनि फंबायजों हाबा जायोब्लाबो गोख्रै ओंखारलां आयौ गब्ला मा खामानि बियो हो बिब'खौ मानो बेफोरबायदि नाराव नुलाबायखो रुमनिफ्रालाय आयौ माबायदि फारि बिब'हाय बिलाय दिनै
दिनैसिमआंखौ रावबो बेफोरबायदि उल्था-पुल्था होनफेराखैमोनहाय आयौ सैमा फाग्लिजों अरजानायसो ना मासो जाखो बियो हो लामाफोराव दबथाफ्राव फाग्लि गामिनि मानसिफ्राबो बेफोरबायदि नङा खोमा गोबोरखिफ्राबो सोरबाखि आलासि फैबाखि साहा फुदुंनानै होआ बेफोरबायदि थायो सोरबा हिनजाव मानसिनि आखलानो गैया माथो बेनाव सोंसिबो साहा फुदुंनानै होआसै बेथ' जथेस्थ' जाबावबायमोन ओमफ्राय आंखौसो इनसाल्ट खालामबावबाय फाथो सिना होनानै र' फाग्लिखौ गारनायाव गैथारा आङो नैबे हायनाखौ जेग्रांनानै लादोंना बियो सिनायाखै बे नैबे हायना रानि महरनि रानि एखेबारे महरनि रानि एखेबारे रानि नाम्बार वानखौ आंनो साहा फुदुंनानै होआनो गब्लाखौ बुंनानै फुदुंनानै होथारगोन आं र' आंसो कम्पिटिसन नांनो नागिरदोंना बियो सिनायाखै बे नैबे हायना रानिखौ राजिफोर नोंसोरबो नायलांबाय थाबानो जाबाय दे आङो नैबे हायना रानिया बिनिफ्राय साहाफोरखौ बानायनानै लोंहोनो हागोन हाया बिबारि माथो जाबाय थाखो नोंहालाय माबा फिल्म नायनायानो मासे खुसि खुसि जाबाय थाखोहाय आयु मामा नुदों हो ओइ दाउजि नुदों माबायदि समायनाखा दिनैसिम नैबे बिबारिया इसिबां मदद जांगिला हेन्डसाम एखेबारे बहुद मोजां फिगार थानाय बेफोरबायदि बिलाइ नुफेराखैमोनहाय आङो नुनानै गोसोआनो गलिजोब्बायहाय आंना फिल्मनि गुन्दाफ्राबो इसिबां सायसायोना खै फाग्लि मा गोदाव सोराव जालाबायदों नोंलाय ओमफ्राय बे फिल्मनि गुन्दासो दा ओमफ्राय गुन्दाखौलाय मानो फसायनांगौ जाखो एक्टरखौसो फसायनांगौ दा बिबारि फसायाखैहाय आंना माबा एक्टरानो माबा मोनियाया रान्दिखिथारहाय मा फसायाखै आङो गुन्दाखौसो फसायदों आङो माबायदि नोङो गोदाव सोरावनो मा गोदाव सोराव जालाबायनांगौ जाखो ओमफ्राय गोसोआनो फसायबायबालाय माथो होनबावनो आंलाय फिल्मावनो बिदिनो जाखायो ना बयबारि एक्टरफ्रालाय गुन्दाखौलाय बुखायोना होमबाबो आंनि क्लास गुन्दाखौ मानो बुनांगौ बियो आं रागा जोंनो ओंखारबायहाय आयु हनै होसोसो खदालजों देथारबावबायसो बिराद रागा जोंनो ओंखारबाय आं मानो बुथारनो मोनांगौ बे खदालजों ओरैबा मागोआव न'आव थांनो मोनैनि फैसा गैयिनि रागा जोंनानै दंखायो आरो बाराबा हाबनानै एखेबारे टिभि सिङावनो हाबनानै दोखो गाग्लिहैगोन आं बेखौ र' आयु फाग्लि नोंबो मा होनोहाय मानो टिभि सिङावलाय बोरै हाबजालाबायनांगौ जाखो ओमफ्राय नोंलाय मारै सिनायनांगौ जाखो नोङो टिभिखौ अन दोनबाय था ओमफ्राय आङो टिभि सिङाव माबानानै बे एक्टरखौ अबे मोनसे वायरा माने माबा खालामदों पर्ट्रेट खालामगासिनो बे वायरखौनो बुखुयैथारनां थांनानै आयु फाग्लि नोंबो मा होनोहाय नोंहा नायथ'हाय लावजि आं रागा जोंनो ओंखारबाय आइ मा जालाबायखो बेहालाय ओरैनोबा हलाव नायनोनो हाला दामा ओरैबायदि हाइ जानानै दङ जेने थेने एखेबारे नेटफ्लिक्सआव मालायनि पासपर्ट लानानै माबा मालायनि फैसासो होखुमानानै नायनो हादों फाग्लि मानो बेफोरबायदि थांखो बेलाय है खामानिबो गैखाया सानसे टिभिखौनो नायबाय थानोसै आं बिफा माजों थांखो माहाय थांखो बिफा बिउटि बिफा हाय गसाय आफा बोराइ बाथौ माथो ओंखारलांखो बियो माथो गाबज्रिबाबो खोनाया मानसिखौबो माथो नुहरथ'वासो मोनबाय आङो माथो ओजोंबो गैया ना गामिफ्रावसो माबा मोनसे मिटिं जालायबाय बिउटि फिसाखौबो न'आवनो दंमोन माथो बेलाय दसेयावनो आं नायस्लाबनो हायियावनो मायाव ओंखारलांखो बियो बिउटि बिफा नै बिमा मानोबा गाबख्राव गुबख्राव खालामबाय थादों नोंलाय मानो गाबख्रावा जानांगौ जाखो बिउटि बिफा नुबाय दा आं बिउटिखौ न'आवनो गालांदोंमोन हनै आङो बैथिंजाय अमा आदार हैनायावनो माब्लाबानो न'आवनो गैला मायावबा ओंखारलांबाय बिफा र' गोजानाव थाङाखै बे खाथियावनो दं बे मानो इसिबां जिंगासिदों नों बिमा मानो जिंगासिया जानांगौ जाखो बिफा आं सासे बिमा मोनथिबायना आरो जेबो गाज्रियानो जा मोजाङानो जा सासे बिमाया जेब्लायबो गावनि फिसानि थाखाय बेफोरबायदि हांखुर जाबाय थायो टेनसन जाखाबाय थाखायो मिथिखायो नोङो हा बोजोंथो ओंखारलांखो बियो हठाथनो माथो आंबो लांगोनायावनो दंमोन माथो नुस्लाबासैनो आंबोथ' लांगोनायावनो माबा माबि खामानि मावगासिनो दंमोन मानो नुस्लाबासै आंबो मा कालिचरन नों आरो मा रायलायनाय जादों बेयो मा बाथ्रा रायलायनाय जादों नोंनाव
सनमान थानायमोनब्लासो सनमान होजागौमोनलै मिन्थिबायना बोराय साला बुरबाय कालिचरन आदै नों मानो बेफोरबायदि बुंदों बेयो नोंनि नोम्फाजों समान मिन्थिबायना आरो माबा मोनसे होनायनि सिगां नोङो खोथाफोरखौ उन सिगां सानग्रो आरो मानो बेफोरबायदि बुंदों नोङो हो उन सिगां सानग्रोनायनि खोथा बुंदों नोंसोर हो उन सिगां सानग्रोनायनि खोथा बुंनो हादों बा गाव गावनि फिसाफोरखौ खांनो हायाब्ला मोजाङै फेदेरनो हायामोनब्ला मानो खांनांगौ नोंसोरो हो हो मा बुंदों नोङो हो कालिचरन आंनि फिसानि बागै बुंनो थाखाय नोंहा जेबो मोन्थाय गैया मिन्थिबायना नंनायाथ' नंगौमोन नाथाय मोन्थाय गैया होननानै थाबाय थायोब्लासो जानाय नंलाना बै आंनि मटर बागाननि मटरफोरखौ गाग्लिजोबनाय बेसर बारियाव थांनानै बेसर बिबारखौ बोसाबजोबनायनि बेफोरबायदिनि लसनि फैसाखौ सोर होगोनलै हो सोर होगोन आरो मोन्थायसो फोरोंनो फैबावदों नोंसोरो हो गाव बुराखायसो दोनबाय आङो नङाबाथ' गुबुन होनब्ला नोंनि न'आव जा माल माथा दंमोन ना बेखौ लानानै थांजोबगौमोन आङो आरो मोन्थाय फोरोंनो फैदों आंनाव हो आंखौ मोन्थाय फोरोंनो फैदों आंहा बुंनायनि मोन्थाय गैया मानो गैया हो साला आंनि आबादखौ लस खालामजोबनानै होनानै आरो आंखौसो उल्था खोनासंनो फैदों नोंसोर मा कालिचरन आदै बिउटिया बेवहायसो दंहैयो बिमा खोनादोंना जोंना बिउटिया हनै माबा बेसर बारियावसो दंहैनो थु थाबनो मानो बेफोरबायदि हथात ओंखारलांदों बिसोरो आरो बिउटिया मानो फाग्लि बायदि मिनिगासिनो ना फाग्लिसो जामारबाय बियो ना दाखालि गामियाव माबा माबि मानसिफ्रा रायलायनाया बांसावनाया सैथोमोन नामा साननांगौ जाबाय कालिचरन न'आवबो रावबो गैया न'निफ्राय बिसिनिफ्राय माल माथाफोरखौ बुथुमनानै लांसै नामा ओहो कालिचरन बेफोरबायदि मावसो जानाय नङा मानो होनोब्ला मैयासो नोङो दाम जादों आरो बेफोरबायदि माबा मोनसे बुस्थु गोमायोब्ला नोंखौनो दाय हरखाथारगोन रायजोफ्रा